जागोन बारा गोजान गैला बैयैनो लाखिनायसो लाखिदो आदा लाखिनोसै बेनो फंबायमोन मोनबाय जोंनिया औ जोंना हरै फोथारजों बारस'लांबानो मोनसिगोन गेदेर बेजोंनो होमबा ना जोंनिखौ फैसा लागोन नामाब्रा आदा फंबायमोन एसे एनै लायाबा मिलायलायनानै हरदो एसे एनै सानैसो हा ब्रादार 1.5 किल'मिटार जास्लाबियावनो भारा लालायनोसै जोंनिखौ जुदि गेदेरा भाराखौ लाथारोब्लाबो देरथायखौसो मिलायगोनलै गेदेर हे जानाय नङालै सानैसो एसे एनै मिलायलायनानै एसे बिसनासो हरदो हे खिर'लायबायलै ग्रिननो नोंनो सोला ससे लामाखौनो थाबायनो बायो दा गलायबायना लग'नो न आदा फैसाया थांनोसै होमबा दे होमबा आदा ओइ थब्ला येस किक' साइडेनलि दानो बुं माने 800 फुट लैथो सिंनि थालानिफ्राय लैथो बिखुङाव नुजाथिनानै हां मोननानै नों गोसोखौ मोजां मोनाखै होमबा मानो मोजां मोना जानो 6 दान गथ' गोरलैनि खिज्रेदनाय खि बायदि दालि ओंख्रि जायै जायै आं बेसे खस्थ' मोन्दोंमोन आच्छा दालाय मारैथो मोनख' दाथ' उदां लांदां जायगा समायना मिथिंगायारि सावगारिखौ नुनानै गोसोखौ गोजोननाय मोन्दों सेम टु इउ ब्र दानथामा सानो नेक्स्ट टाइमाव आरो बेफोरबायदि खामानिखौ मावबावगोन नामा हाबाब नमस्कार बेफोरबायदि थगायनाय 2 नाम्बारनि खामानिफोराव आंहा आखाइ गैलिया नांगौ आं बोथिसे रानजागोन अब्ला माथो मावना जागोन नोंलाय थब्ला बेफोरनि मोजां सोलोआ आंनाव दंखायोब्रा कंकाय माने सासे माहाजोन हा हु गोनां बारि बागान गोनांनि फिसाजो मोनोब्लाथाय हाबा खालामना रुजु रुमु सेंग्राय जानोसैब्रा साननाय बिदि जायोब्लाथ' मोजाङानो र' खिन्थु नोंनिया हाजो खर' खासि बिदि नागिरनाय बायदि जायाथ' माखौ गल'ल' नायबाय थाखो लुगैबायसो खोमा जाजागौमोन नामा जारौ गिदिर गिदिरथार होआ आङो ओरैनोबा थाइनैल'खा आंहा जेबो उसुबिदा गैयाबाथाय जोंबो जाजागौमोनथ' सिस्टार होआ आङो आं हानबा न'आव जाहैनांगौ होलाया होमबा जोंबो नुबाथाय जानो लुगैयोना गोखै बुस्थुखौ होलाया होमबा वाव गोरमि थांसै फाग्ला दै साला बुजाब ओमफ्राय माखौ नायना हालाला मिनिनोलाय जाम्बा है नों जि नुदों बेखौ नायदों आंबो साला बे समाव आंनो हिनजावनि जोबोद गोनांथि हारसिंलाय बोरै सङै खावै जाबाय थानानैब्रा नारि जाथि रखमलाय हेद बाल्थिं दै साला Woi, थब्ला बेरे फुंजानि मानि रागा बे बाल्थिंखौलाय मानसि दं ओइ फाग्ला ओइ साला नोंनि हेदाव साबाय होनबा बाल्थिंआ फै हाउसाव come come in oh yeah hey please sit it's okay बा माथो नावसा दाउ खाथाख' खान्था खखा हे बेलाय माथो बिश्वकर्मासो इसोर हे बे आंनि गुरुसो प्रभु औ ओमफ्राय बेरे फुंजा फुंजानि मानि एसे रागामोन नुथाखै नोंहा बेरे फुंजा मा सुनांदों
निजि जानायखौथ' निजिनो सुखानांगोन ना जेरै नोंनि खि लामानि खि नांलायनायखौ नोङो सोरबा सुनानै होगोन नामा बेबोथ' आलदा बाथ्रा र' बेफोर खामानिया नारि जाथिफोरनिसो ना बेनिखायनो आंनो सासे वाइफनि गोनांथि जादों आथा जियानो जादोला बेफोरखौ दोनथ'दो फुंनि थाजा थाजा खौरांसो होनो फैदां नोंनो मा थाजा थाजा खौरांब्रा खिन्थु बैफोरबायदि सिखावरिनि खामानिनि बाथ्राखौ दा बुंसै दै आं इदियाव गैला हिस्टेरा आंबो बिदियाव गैलाब्रा मोजां रादाब होनो फैबा नेगेटिभ सानो साला अब्लालाय माथो दे बुंदो साइडेनलि नोंथाङा नै दासो जा वाइफनि खोथा बुंदोंमोन बेनिनो खबर लाना फैदोंमोन आङो हा सिख्लाया माबायदि आरो फेमिलिनि बेकग्राउन्डआ माबायदि सिख्लानि महरा जियानो जादोला आं मिथिनायाव सिख्लानि नखरनि बेकग्राउन्डआ जोबोर मोजां बेनिखायनो जोङो सिख्लाखौ थाबैनो नायनो हाबाफारिखौ लानांसिगौ हा नंगौ दे अब्ला आं दा ओंखारनोसै immediately suddenly it's okay bro I waiting for you आच्छा बाबुमोन नखराव सोर सोर दं होनदोंमोनलाय बिजामादै जागोनमोन हा माबा आदै नोंजामादै जागोना अन्थाव बाथाव नायल' जाल' बेहा रावबो आंगो गैया आरो बेराफारसेथिं जोबोर खस्थ' मस्थ'यैसो ग्रेजुवेटखौ खालामबाय बिथाङा हा बिजामादै जागोनालाय माथो मावो माबा मादै नोंजामादै जागोना दासान्दि न'आव ओरैनो दंथ'यो BA पास खालामनानै ए जावैसो जागोना BA पासबो खालामलायबाय औ खालामबायमोन मादै दा बिथाङा एग्रिकालसारनि एसे सोलोंथाइ लागासिनो दं आरो अ मोजां बाबु मोजां नै बिफा ओजों फैथ'नाय दे बाबुमोना दसे जिरायथ' दे अ आदै दे नै बिफा सेंग्राया BA पास लायहाय आरो दा एग्रिकालसारनि सोलोंथाइ लागासिनो दं जोंहानाथ' फिसाजोआ हाबा जाफ्रामखानायखा दानो दिनैनो हरफाखानांसिगौ येस बिमा माननाय जायगायाव खुरबाय नोङो आं जा सानदों नोंबो बेखौनो सानदों नखरा जियानो जादोला दिनैनो हरफाखानांसिगौ दे बिदिनो जाथोसै बिफा फैदो थौ दे फिसाफोर जोंहाबो नखराव रावबो गैया बिमा फिसा आरो फिसाजो सासेल'थार दा बाबुमोन जोंहाथ' नखराव खामानि मावग्रा रावबोआनो गैया बारि बागान गय फाथै खमला बागान बेफोरखौ सामलायनो रावबोआनो गैया औ बाबुमोन गायग्रा हाखौथ' रावबो मावग्रा गैयिनि आदिसो होजोबनाय जादों अ बिथाङा आदै मादै खामानि मावनायावबो बिराद आखा फाखाथार मावनाय दांनायाव मेंनाय बानाय गैया बिहा औ आदै मादै हाखाया आं बेफोरखौ मोजां फिसा मोजां दा बाबुमोननिसो बाथ्रासै जोंहाथ' जेबो बुंनांगौआनो गैला नानिखौ फसायबायब्ला दिनैनो लांनो हासिगौ लाङोबालाय दिनैनो लांफाखादो आरो हा आंथ' फसायखाबाय आदै मादै मोना बुंबाय जेब्ला दिनैनो दानो साइडेनलि लांनो राजि आरो बे बथलसेखौ लोंजोबगोन आङो थब्लानि हाबानि उनाव आंनि गोसोआ मानो खेंखुर खेंखुर मोनदों सिख्लानि गिबि फलाना आंसोमोन साला बे थब्लानो अभाराव होनाय बायदि जाबाय आङो आं लानायमोनब्ला बिहाव बिखुनजोनि सायाव बेसे जयै जयै उदां उदां मावै दाङै मोनजागौमोन आं साला बे थब्ला हायथाखौ एन्जर मुलि होनानैब्लाबो फोथैनानै बेनि हिनजावखौ जगोन आं थांनि र' साला
Hei cona Kini kau bilang Kin deh Hei kin silang Hei Neng sadar fैदा हिनजाव मोनाखायनो आंखौ फैनायखौ दिनै कुइसन खालामदों आं नोंखौ बुंखादोंमोन ना आं हिनजाव लाबा सुन्दावला बायनाङा होननानै दा मानो हिनजावनि खोथा बुंदों नोंथांनि हाबानि उनाव आंनिबो गोसोआ मानोबा खें गाफांदोलाय थब्ला बेफोरखौ मानो गानदों एसे सेन्स जादोब्रा बा लोगोआनो नोङो आंनि गाननाय जोमनायनि फारसे नोजोर होनो थांबावबायसो माबायदि लोगोलै नोंलाय हे जावखौनो फुब्रा आंखौलाय जिखुनुआनो जा आं खिना फैनि नों बाहायनो खुन्दायाव हमथानानै थाबाय था खिन्थु आरो सुन्दावलाबायनाङा दै जुदि सुन्दावो नोंनि खानाय दारि स्लिम खालामजोबगोन आं सुवादा दारियाबो गैयालै बेयावनो थाबाय था नङाबा थबथ' जस'गोन आङो खोन्थायावनो ओइ बायदि गुन्दै सुवरालाय न' सिङाव थाबायगोन नामाब्रा सालानि दावरायालाय बे न'आव दं नामाब्रा हाबैनोलां आयु सोरबा हाबफैबाय न'आव सिखाव थब्ला सोरबा हाबफैबाय न'आव आयु सोरबा न' सिङाव गोलावलाव हाबफैबाय थब्ला Hei Doro Sona थागासिनो दं बोरो बहा सोर आं सनाखौ सोर दल खालामनो नागिरदों बोरो बगैनाखौ बदं मिथिया दहाय सोरबा न' सिङाव लंलाबलाब गोलावलाव हाबफैदों साला बे सुवरा जाथारगोन बियो सुन्दावबाथाय जोंना सुवरा बेखौनो जोसुथारगोनलां साला सुवरा नोंखौनो होथारगोनलां साला नोङो लंनो मानो गाखावखो बहा दं मा लानोब्रा मा जाखोब्रा आंलाय मालाय उन्दुनायाव मानो दिस्टार्ब मा जाखो आंलाय बबाव दं आंलाय मा गियान हा बैसां बायदो प्रब्लेम जाखोब्रा आइखौ नों गोलाव हैया नोंखौ लांसुदों आंखादों ना दा मानो सुन्दावखो हैद गोरोन्थि जाबाय आंनि वाइफजों मोसानो नागिरदों नोङो हा नोंखौ खुलुमनांगोन बेबि ओरैबाय बेबि मा खुलुमला बायनोब्रा बेवाय जागोनलै फाग्ला खुलुम नैला नोंखौ खुलुम बायनोब्रा बेवाय आंनि लोगोजों मोसानो नागिरदों नोङो जाबायना मानो सुदों नोङो एमाव राजाया बारा नांफ्लांबायना बेनिखायसो आं बिदि मावफ्लांबाय खालामबाय नोङो खालामथारदो बेबि न'आव थांदो इमिडियेटलि निमाहा होदोलै भाइ निमाहा होदोलै भाइ